गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। स' दिनै फार्स्ट टाइमनि थाखाय नोंथांमोननि सेराव फेस भिडिअ बानायनो थाखाय लानाय जादों। साननैसो सिगांनिफ्राय नोंथांमोननि मोनसे खोथाखौ नटिस खालामबोबाय थादोंमोन जे नोंथांमोननिनो सानैसो सुबुङा फेसबुक पेजाव मेसेज खालामहरबाय थादोंमोन जे फेस भिडिअ बानायनांगौ होननानै। स' बेखौनो नोंथांमोननि खावलायनाय लेखा दिनै नोंथांमोननि बे खावलायनायखौ मान होनानै दिनै फार्स्ट टाइमनि थाखाय थामहिनबा गिबि खेबनि थाखाय फेस भिडिअ बानायनो थाखाय लानाय जादों। स' बेवहाय नोंथांमोना मोनसे खोथाखौ नोजोर होब्लानो जाबाय जे दिनै आं माने न'आव गैया, न'नि बाहेराव माने जों बेरायनो थाखाय फैदोंमोन। स' बेवहायनो गोसोखांनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। आरो बेवहाय बेखायनो नोंथांमोना साउन्डआव एसे प्रब्लेम मोननो हागौ। नोंथांमोना बायजोनि जि साउन्ड बेखौ नोंथांमोना इगनर खालामनानै भिडिअ माखौ बुजायनो नागिरदों बा दिनै मा इनफरमेसन होनो नागिरदों नोंथांमोना बेखौल' नोजोर होब्लानो जाबाय, थामहिनबा गोसो होब्लानो जाबाय। स' बिदिब्ला दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव DLEDनि आबुं खौरांखौ नोंथांमोननो बेवहाय होनाय जागोन। थामहिनबा 2022 आरो 24 बेट्सनि थाखाय जि DLED कर्स बेनि फर्म फिलापनिफ्राय लानानै एन्ट्रेन्स एग्जाम आरो फर्म फिस बे बेसेबां जागोन, माब्लानिफ्राय जागोन, बेसेबांसिम थागोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। स' जायफोर बिथांमोनानोखि DLED लिरनो गोसो दङ, थामहिनबा 2022 आरो 24 बेट्सनि थाखाय DLED लानो होननानै साननानै दङ, बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ आबुङै नायलांबाय थानो हागोन। स' बेनि गेजेरजों गासै खौरांखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना मबाइलनि स्क्रिनजों बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों स्कार्ट आसाम DLED एडमिसन 2022। स' बेवहाय 2022 इयार्सनि थाखाय नोंथांमोना बेवहाय DLED एडमिसनखौ लानो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना बेवहाय नायदो कर्स नेमा जाबाय DLED, थामहिनबा डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेसन। नाम्बार अफ सिट नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों 3300 सिट केपासिटि लाखिनाय जादों। बेनिनो अर्गानाइजेसन टाइपआव नोंथांमोना नुनो मोनदों स्कार्ट आसाम। बेनिनो नोंथांमोना DLED आव एडमिसन लानो थाखाय नोंथांमोननि क्वालिफिकेसना जानांगोन 12 पास, थामहिनबा 12 पास जानाय जानो नांगोन। बेनिफ्राय एप्लिकेसन प्रसेसआव थागोन अनलाइन, नोंथांमोना बेखौ अनलाइनाव एप्लाइ लानो नांगोन। एप्लिकेसन फिस महरै थागोन 600 रुपिस। बेनिनो अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्टिं डेटआ जागोन 22 मार्च 2022, थामहिनबा मैयानिफ्राय बेनि अनलाइन एप्लाइ खालामनाया जागायजेनबाय। आरो लास्ट डेट महरै बेवहाय थागोन नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों 10 एप्रिल 2022 सिम नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायदों। बेवहाय DLED थामहिनबा डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेसन कर्सआव नोंथांमोना एडमिसन लानो थाखाय नोंथांमोना बेवहाय मोनसे प्रि एन्ट्रि टेस्ट होनो नांगोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना बेवहाय मोनसे एन्ट्रेन्स एग्जाम लिरनो नांगोन। बेनिनो नेम अफ कर्सआव दङ डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेसन DLED। बेनिफ्राय नाम्बार अफ सिट केपासिटियाव दङ 3300 सिट केपासिटि। बेनिफ्राय बेट्स महरै थागोन 2022 निफ्राय 2024 सिम, थामहिनबा 2 बोसोरनि बे कर्सआ जागोन। बेवहाय नोंथांमोननो फोरमायखानानै होदों टेनार अफ कर्स 2 इयार्स। बेनिनो नेम अफ काउन्सिलाव दङ स्टेट काउन्सिल अफ एडुकेसन रिसार्च एन्ड ट्रेनिं, थामहिनबा स्कार्ट। आरो बेनिनो नोंथांमोननि जि एन्ट्रेन्स एग्जाम बेनि डेटखौ बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों। दा पेड विल बी हेल्ड अन 29 मे 2022 सानडे, थामहिनबा मे दाननि 29 खालाराव बेनि जि प्रि एन्ट्रि टेस्ट थामहिनबा पेड बे एग्जामा जागोन होननानै बुंदों। स' आरो जुदि नोंथांमोना मायाबाफोर खौरां मोनथिनो थाखाय नोंथांमोननो बेवहाय मोनसे कन्टेक्ट नाम्बार होनानै होदों आरो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय बेवहाय मोनसे इमेल ID होनानै होदों। स' नोंथांमोना मायाबाफोर मोनथिनो थाखाय नोंथांमोना बे मोननै कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना गासै खौरांखौ मोनथिनानै लानो हागोन। दानिया फैदो इलिजिबिलिटि क्राइटेरिया। नोंथांमोना बेवहाय थामहिनबा DLED आव एडमिसन लानो थाखाय नोंथांमोना खमैबो हायार सेकेन्डारि थामहिनबा 10+2 नोंथांमोना 50% मार्क्स लानानै पास जानाय जानांगोन होननानै बुंदों। लोगोसे बेवहाय नोंथांमोना जायफोर बिथांमोनाखि SC ST केन्डिडेट बिदिब्ला बिथांमोना 5% मार्क्सनि रेहाय मोनगोन, थामहिनबा 45 मार्क्सनिफ्राय नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। बेनिफ्राय एप्लाइ खालामनायनि बैसो होननानै बुङोब्ला बेवहाय नोंथांमोननो फोरमायखानानै होनाय बायदिब्ला बिथांमोना 18 निफ्राय 34 बोसोर बैसोनि गेजेराव थानाय जानांगोन होननानै बुंदों। आरो जायफोर बिथांमोनानोखि SC STP बा STH बिथांमोननो 2 बोसोरनि रेहाय होनाय जागोन होननानैबो फोरमायनानै होदों। आरो बेबायदिनो OBC MOBC SC STP STH आरो PWD थामहिनबा पार्सन विथ डिसेबिलिटिनि थाखाय रिजार्भेसन थागोन होननानै बुंदों। बेनिफ्राय नोंथांमोना एप्लिकेसन फिस महरै बेवहाय फोरमायनाय जादों 600 रुपिस नोंथांमोना पेड खालामनांगोन होननानै बुंदों। आरो बेखौ नोंथांमोना इन्टारनेट बेंकिं, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आरो वालेटनि गेजेरजों नोंथांमोना ट्रान्सफार खालामनांगोन होननानै बुंदों। लोगोसेनो नोंथांमोननि जि एडमिट कार्ड बे एडमिट कार्डखौ नोंथांमोना फैगौ 20 मे 2020 निफ्राय नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन होननानै बुंदों। स' स्कार्टनि अफिसियेल वेबसाइटनिफ्राय नोंथांमोना 20 मे 2022 निफ्राय नोंथांमोना बे नोंथांमोननि जि एडमिट कार्ड बेखौ नोंथांमोना गोरलैयैनो डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोननि जि प्रि एन्ट्रि टेस्ट थामहिनबा
एन्ट्रेन्स एग्जामनि जे थावनि बेखौ नोंथांमोननि जे डाइट थामहिनबा हायार सेकेन्डारि स्कुलफोर बेवहाय नोंथांमोननि एडमिट कार्डआव फोरमायनाय थागोन होननानै बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होदों। बेबायदिनो प्रि एन्ट्रि टेस्टनि थाखाय नोंथांमोननि सिलेबास बायदि बेवहाय होखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोन्दों। सेक्सन 1 आरो सेक्सन 2 आव नोंथांमोननि जि एग्जाम बेयो जागोन आरो बेवहाय गासै टटेल मार्क्स हिसाबै नोंथांमोननो बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोन्दों जे बेवहाय गासै 100 मार्क्स थागोन आरो बेनिनो टटेल आवार महरै नोंथांमोना 2 घन्टानि गेजेराव बे आनजादखौ फोजोबनांगोन। बेनिफ्राय टाइप्स अफ कुइसनाव थागोन MCQ थामहिनबा माल्टिपल चइस कुइसन थागोन। बेनिफ्राय नाम्बार अफ कुइसन बेवहाय गासै 100टा कुइसनफोर थागोन। स' नोंथांमोना 2 घन्टानि गेजेराव 100 नाम्बार मार्क्सनि थामहिनबा 100टा कुइसनखौ नोंथांमोना फोजोबनो नांगोन होननानै बुंदों। आरो बेवहाय नोंथांमोना मोनसे खोथाखौ नोजोर होब्लानो जाबाय जे बेवहाय नेगेटिभ मार्किं थागोन आरो बेवहाय मोनफ्रोम नेगेटिभ मार्क्सनि थाखाय नोंथांमोना बेवहाय 0.25 मार्क्स नोंथांमोननिफ्राय नेगेटिभ मार्क्स दाननाय जागोन होननानैबो बेवहाय फोरमायनानै होदों। बेबायदिनो जुदि नोंथांमोना साबजेक्टखौ नायोब्ला बेवहाय नोंथांमोना सेक्सन 1 आव नुगोन जेनेरेल इंलिसाव दङ 10 मार्क्स, बेबायदिनो जेनेरेल नलेजाव दङ 15 मार्क्स आरो रिजनिं टेस्टआव थागोन 10 मार्क्स, बेबायदिनो टटेल 35 मार्क्स थागोन। आरो बेबायदिनो जुदि सेक्सन 2 आव नोंथांमोना साबजेक्टखौ नायोब्ला बेवहाय नुगोन नोंथांमोना जेनेरेल मेथामेटिक्सआव 15 मार्क्स, जेनेरेल साइन्स एन्ड EVS आव थागोन 15 मार्क्स, ससियेल साइन्सआव थागोन 20 मार्क्स आरो बेबायदिनो लेंगुवेज एसामिस, बांला आरो बड' बेवहाय गासै 15 मार्क्स थागोन आरो बेबायदिनो गासै 65 मार्क्स थागोन। टटेल 100 मार्क्स नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम होनो नांगोन। दानिया फैदो डिस्ट्रिक्ट वाइज सिट केपासिटि। स' बेवहाय बबे जिल्लायाव बेसेबां सिट थागोन नोंथांमोननो बेवहाय फोरमायखानानै होनाय बायदिब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बरपेटा जिल्लायाव थागोन गासै 250टा सिट, बेबायदिनो बङाइगावआव थागोन 100टा सिट केपासिटि, बेबायदिनो काछाराव थागोन 150। स' बेबायदिनो गावबा गाव जिल्लाखौ नोंथांमोना बेवहाय नायलांनानै लानो हागोन। आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन, नोंथांमोना बेनिफ्राय डाइरेक्ट थांनानै गावबा गाव चेक खालामनानै लानो हागोन। दानिया फैदो अनलाइन एप्लाइ खालामनायनि प्रसेस, माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनो हायो। स' नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना स्कार्टनि जि अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना बेवहाय थांनानै बेखौ गोरलैनो अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन। नङाब्ला आं बेबायदि लिंकखौ नोंथांमोनो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना बेनिफ्राय थांनानैबो डाइरेक्ट बेखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन। स' बेवहाय नोंथांमोना नुदों गभ अफ आसाम, अफिस अफ द डाइरेक्टर, स्टेट काउन्सिल अफ एडुकेसन रिसार्च एन्ड ट्रेनिं, स्कार्ट आसाम, काहिलिपारा, गुवाहाटि 781019। स' बेबायदिनो दानिया नोंथांमोना बेवहाय रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय नोंथाङा गिबियाव नोंथांनि नाम, मिडल नाम आरो लास्ट नेम बेखौ नोंथांमोना फिलआप खालामनानै होदो। बेनिफ्राय फादार नङाब्ला गार्जेननि नाम, बेबायदिनो मादार नेम, जेन्डार, केटेगरि, डेट अफ बार्थ बेफोर गासैखौबो नोंथांमोना नोंथांमोननि डकुमेन्ट्सआव जेरैबायदि दङ नोंथांमोना बेबायदिनो फिलआप खालामनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय बिनि उनाव नोंथांमोना बेवहाय प्रसिड खालामनानै होनाय लोगो बेबायदिनो प्रसिडआव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोननि सेराव मोनसे ID नाम्बार गेवनानै फैगोन आरो बे ID नाम्बारनि गेजेरजोंनो नोंथांमोना मेन फर्मखौ फिलआप खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना बेबायदिनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन गोरलैयैनो। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो